खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव नोंथांमोनखौ बरायबाय बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव दिनै हादोर नाङै मोनजिनै रादाबफोरजों आं रमेन बर' बाक्सा सालबारियाव सिनाय मोनै दुथांफोरा प्रानजित दासखौ पिस्तलजों गावदों थांनाय 2 जुलाइ खालाराव बाक्सा जिल्लानि सालबारि थानानि सिङाव थानाय हुरुगाति गामिनि प्रानजित दासखौ सिनाय मोनै दुथांफोरा पिस्तलजों गावो बै सानखालिनि हरनि 9 बाजिसोआव सिनाय मोनै सोरबा दुथांफोरा गावनि न'आव पिस्तलजों गावनानै खर' बिगुरजों गब्लं होयो बे কথাखौ फोरमायथिदों प्रानजित दासनि बिसिया আমি তা সন্ধিয়া গতে মই পথাৰত গৈছিলোঁ পথাৰৰ পৰা আহি পেলাই আৰু মইনা দুটাই পাপেকে মিলৰ পৰা আহিলে ধান পঙা মিল আছে তেখেতেও আহি আৰু ভৰি হাত ধুই খুৰাহঁতৰ পৰা আহি চাহ পানী খাই আমি অলপ টিভি চালোঁ টিভি চাই বহি আছোঁ তাৰপিছত আমাৰ দাদা এজনো আহিছিল দাদাজনো আমি বহি টিভি চাই আছোঁ চাৰ পিছতে আমি চাই থকা সময়ত এটা বিৰাট এটা শব্দ এটা হ'ল কি শব্দটো ভয়ংকৰ ধৰব নোৱাৰিলোঁ আমি কি শব্দ কি গানৰ হ'ল কি ব্ৰাছ হ'ল সেনেকৈ ভাবি আমি ভাবিছোঁ গাড়ীখনত কিবা এটা আছে নেকি গাড়ীখন তাৰমানে বহুতে লৈ যায়তো কিবা এটা হ'ব পাৰে সেইকাৰণে আমি গোটেই আমি বাহিৰত ওলাই আহিলোঁ ওলাই অহাৰ পিছত আৰু ওলাই অহাৰ পাছত আৰু তাৰমানে কৈ থাকোঁতে গোটেই বিষ এটা অনুভৱ এটা পিছফালে এনেকৈ চাই দিলে আমি খুন তেজ তাৰমানে বৈ গৈছে যাৰ পিছত আৰু নেক্সট টাইম আমি যাব অলপ ভয়ো লাগছে তথাপিতো আমি গৈছোঁ আৰু কি কাৰণ কি হ'ল যাং যেতিয়া মানে এনেকৈ যাই চাওঁতে আমি গুলিটো দেখা পালোঁ এখন চকীত তাৰমানে বহা চকীৰ পিছফালে আৰু এখন চকী আছে সেই চকীখনত তাৰমানে গুলিটো দেখা পালোঁ গুলিটো দেখা পাই কৈছোঁ হয়তো পিষ্টলৰ গুলি সেনেকৈ ভাবি এটা আমি সেইটো ভয়টো বেছিকৈ লাগি গ'ল লাগি পাছত আৰু আমি ঘৰ গোটেই কথা আমি এতিয়া মানুহ জমা হৈ গ'ল আৰু ক'ত লাগিছিল গুলিটো ঠিক এই পিছফালেদি এনেকৈ লাগিছে চেঁচৰা খাই যায় চেঁচৰা খাই গৈছে 9:15 মিনিট হৈছে लोगोसे दायनिगिरिखौ थाबैनो हमनांगौ होननानै प्रानजित दासनि बिसिया दाबि खालामदों नाथाय दुखुनांथाव खोथाया बेनो दि दिनैनि समावबो बेबायदि हाथियारनि उदखारि सोलिनाया इनायनो मुगैथाव কিন্তু পাৰ্টিৰ মানে আমাৰ এইটো তাৰমানে আমাৰ গাঁৱলীয়া ৰাস্তাটোৰ কাম কৰাৰ কাৰণে এই এনৰেগাৰ পৰা তাৰমানে কমিটি বাছি দিছিল আৰু গাঁৱত চলাৰ কাৰণে তেখেতে সেনেকৈ চলাই আছিল আমি 5-6জন মানে বাকী এনে কোনো তাৰমানে একদম লাগি থাকে কোনো পাৰ্টিত নাই তেখেত যাব সময় নহয় ओरैहाय प्रानजित दासआ सोरजोंबा गावारि गाज्रि मोनलायनाय दङना गैयामोन बेखौ रोखा मिथिनाय जायाखै रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल लिमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां मैहुर सल'मानि लिरगिरि धरणीधर औवारिया UPPL राजखान्थि हान्जायाव जयेन जाफैबाय थांनाय 3 जुलाइ खालाराव धरणीधर औवारि बिथाङा गावनि न'आवनो UPPL राजखान्थि हान्जायाव आखाइ गोरोबो बिथाङा बुङो जोंनो सोलायनाय नांगौ आरो जौगानाय नांगौ जे जेब्लाबो मानसिफोरा सोलाय सोल'खौ लुगैयो आरो आं बेखौनो सानो जे प्रमद बर' बिथाङा आखायाव हाथियार दैदेना जासेनो जे बर'फोरनि गेजेराव जे मोनसे थिउरिया हान्जानि मानसि दं होननानै बहुद दिन बदनाम मोनबोबाय थाबाय बिखेखै एनडिएफनि बाथ्रा लानानै दा आखायाव अस्त्र लायाजासेनो बेबायदि अस्त्र दैग्रा हान्जाफोरखौ माबोरै खौसे खालामजोबनो हाखो बे बिराद गिदिर मोनसे खामानि जादों बरायनाय हाबाफारियाव UPPL राजखान्थि हान्जानि आफादगिरि प्रमद बर'आ नुजाथि होयो बे बुब्लियावनो UPPLनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा बुंथियो दि गासै रायजो राजाफोरा सोलायनायखौ लुबैनाय थाखायनो साफ्रोमबो लोब लोब UPPL हान्जायाव जयेन जाफैदों गोलाव जिउनि थाखाय इसोरनि खाथियाव आरज गाबदों बिथांमोननि गोबां गावखौनो बावसोमनानै हाबा मावनायनि थाखायनो दिनै बर' हारिया बेफोरबायदि थासारियाव फैनो हादों बिथांमोनखौ जों अराय सिबिनांगोन गोबाव सम बिथाङा देहाया मोजां नङामोन नाथाय दा मोजां जाबाय दा बे हिसाबै दिनै जोङो बिथांखौ बरायदों मान बावदों आरो इयुनाव बिथांनिफ्राय जोङो बोर आशीर्बाद मोनगोन होननानै जोङो मिजिंथिदों दिनैनि तारिखआव UPPL गोबां जुदान जागासिनो दं बेसेबांसो आखा नोंथांमोना मोनगोन होनना आखा खालामो दासिमहालागै UPPLआ जि मोनसे सोलायनायनि खोथा लानानै राजखान्थि खालामदों दा बेखौ बयबो बर'जों लोगोसे बयबो हारियानो बजबदों आरो बेखौ नोजोर बोनानै जोङो बेखौनो नुयो कि बयनिख्रुइ बांसिन जि सिट बेखौ UPPLआनो देरहागोन आरो UPPLनिनो सरकार फैगोन बे सियर दा नंखायनो सिटखौ बेसेबां मोनगोन होनना बुङोब्ला दिनै इलेक्सनानो जायाखै बे हिसाबै आङो बुंनो सानाखै मानोना इलेक्सन जाखांनायनि उनावसो बे क्लियार जागोन नाथाय रायजो राजानि अननाय बा रायजो राजानि फोथायनाय बेयो जेरैबायदि बांनो हमदों निश्चय बेयो रोखासै कि UPPLनि गभर्नमेन्टआनो फैगोन
जों बयबो खौसे जानानै खामानि मावनांगोन हारिनि थाखाय ओनसोलनि थाखाय समाजनि थाखाय अब्लासो जोङो जौगागोन दा बेनि थाखायनो नैबे समाव एना एनि एबा गोरोन्थि सानलायनायनि नङा राजखान्थि भाबै जोङो सोलायनायखौ लाबोनांगोन जायफोरनिखि हारिनि थाखाय एबा ओनसोलनि थाखाय जौगानायनि खोथाफोरखौ साननो हायो आरो नंगुबै ओंथियाव राजखान्थिखौ राजखान्थियारि खामानिफोरखौ मावनो हायो बेफोरबायदि दैदेनगिरिफ्रासो दायित्व लानांगोन 27 बोसोर जि BPFआ सासन खालामबाय बेवहाय बिथांमोना फोरमान खालामनानै दिन्थिबाय कि बिथांमोना ना हारिनि थाखाय मावनो हायो ना ओनसोलनि थाखाय मावनो हायो बिथांमोना 27 बोसोर सासनाव थानानै जास्ट मोनसे पावारखौल' बिथांमोना एन्जय खालामदों रुपयनिफ्राय खौरांगिरि मलेन दिमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां बलिउड मुलुगनि करियोग्राफार सरोज खाना बे बुहुमाव गैलिया 3 जुलाइनि हर गेजेर 2 रिंगायाव मुम्बाइनि बांद्रायाव थानाय गंसे गावारि खोन्दोनि देहा फाहामसालियाव रुंसारि जायो 72 बोसोर बैसोनि सरोज खाना थांनाय गोबाव समनिफ्रायनो देहायारि गाज्रि हालोदाव दङमोन मुंदांखा करियोग्राफार खाना 2000 निख्रुइबो बांसिन बलिउड मेथाइफोराव खान बिथाङा करियोग्राफ खालामनानै मुंदांखा जानो हादोंमोन सरोज खाननि जोबथा सावथुना जादोंमोन कलंक सरोज खान बिथाङा 22 नभेम्बर 1948 मायथाइयाव मुम्बाइआव जोनोम मोन्दोंमोन आरो थांनाय 3 जुलाइ 2020 इं खालाराव गुरु नानक हस्पिटाल मुम्बाइआव हरखाब कार्डियक एरेस्ट जाहोनाव जोबथा हांबोयो गुरु देवदास हम दिल दे चुके सनम बायदि सावथुनाव करियोग्राफ खालामनानै हान बिथाङा फिल्मफेयर अवार्ड फर बेस्ट करियोग्राफि बान्था देरहानो हादोंमोन निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां फैगौ जुलाइ 15 खालारसिम भारतसिम आरो गुबुननिफ्राय थांनो गोनां गासैबो इन्टारनेशनेल फ्लाइटफोरा बन्द थाजोबगोन होनना मिथिनो मोननाय जादों बेबायदि खालामनाय जादों कर'नानि थासारिखौ नायनानै Indian American community सोद्रोमाफोरा निउयर्कनि टाइम्स स्क्वेयारआव बयकट चाइना हेंथा हाबाफारि सामलायदों मोनथिनो मोननाय बादिब्ला सीमाखौ लानानै भारत आरो चाइनानि गेजेराव जिथु दाङाबाजि सोमजिनाय बेखौ लानानैनो बेबायदि होबथानाय हाबाफारिखौ लादों होननानै मिथिनो मोननाय जादों सरक टु सावथुननि पस्टारनि गेजेरजों धोरोमारि सानस्रिखौ दुखु होनायनि थाखाय महेश भट्ट मुकेश भट्ट आरो आलिया भट्टनि हेंथायै कमप्लेन खालामदों पस्टाराव नुजानाय सावमुआ मोनसे धोरोमारि जायगा जाय हिन्दुफोरनि गाहाय धोरोम दावबायथाय जायगा बे धोरोमारि सानस्रिखौ नेवसिनायनि थाखाय मिस्टार आचार्य चंद्र किशोर पराशर बिथाङा एडभोकेट सोनु कुमारनि जोहै मख'नाय कमप्लेनखौ फाइल खालामबाय कमप्लेन फाइल खालामनाय जायो आन्डार IPC सेक्शन 295A डिलिबरेटलि आउटरेजिंग रिलिजियस फिलिंग्स and 120B criminal conspiracy news desk report बड'लेण्ड खौरां जर्जियायाव मासे सैमानि देहायाव COVID-19 मोननाय जादों सैमानि बिगोमाया COVID-19 जों गाग्लोब जाखांनायनि उनाव सैमायाबो बिगोमानिफ्राय COVID-19 खौ मोननो हादों होनना फोथायनाय जादों निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां ICAI CA मे जुलाइ एग्जामखौ केन्सेल खालामनाय जाबाय चार्टार्ड एकाउन्टेन्ट्स CA मे जुलाइ आनजाद 2020 खौ करोना भाइरास महामारिनि थाखाय इन्स्टिट्युट अफ चार्टार्ड एकाउन्टेन्ट्स अफ इन्डिया ICAI आ केन्सेल खालामबाय मे आरो नभेम्बर मासनि आनजादखौ खौसे नभेम्बर दानाव खुंनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां उत्तर प्रदेशनि नयदायाव फिथाइ सामथाइ बायनाय समाव 5 रांनि थाखाय सासे सिकिउरिटि गार्डआ फिथाइ फानग्राखौ गुलि गावो फिथाइ फानग्राया फिथाइ बायग्राजों मात्र 5 रांखौ लानानै दान्थे बिदान्थे खालामनाय उनाव गावनि लोगोफोरजों ज' जानानै सिकिउरिटि गार्डखौ बुयो उनावहाय रागा जोंनानै सिकिउरिटि गार्डआ फिथाइ फानग्राखौ पिस्तलजों गावो जायनि जाउनाव फिथाइ फानग्राया गोब्राबै जोखोम जायो होनना मिथिनो मोननाय जादों निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां गुगल प्ले स्ट'रआव टिकटकनि राइभल सिंगारि एपनि 10 मिलियन डाउनल'ड्स क्रस खालामबाय चाइनिज एप टिकटकआ हरखाबनो भारतआव बिथा खोमानो गोनां जानायनि उननिफ्रायनो इन्डियान एप सिंगारिया डिजिटेल एन्टारटेनमेन्ट वर्ल्डआव गावनि लामाखौ हान्थिनो जागायजेनबाय थांनाय 10 जुन खालाराव सिंगारि एपआ टप 200 एप्सनि गेजेराव जायगाखौ थि खालामबाय निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां कामरुप मेट्र' उफ्रा जिल्ला बेंगिरिनि देहायाव करोना थानायखौ हमखांनो हादों करोनानि थासारिया गुवाहाटीयाव बेले बेजेसिन जालांनाय समावनो बे खेबाव करोनाजों गाग्लोबजादों कामरुप महानगर जिल्लानि उफ्रा जिल्ला बेंगिरि चिन्मय नाथा मख'जाथाव जे बावैसो बिथाङा गुबुन गुबुन सोरखारि हाबाफारियावबो बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां बरपेटायाव पुलिस थाना आरो सार्कल अफिसाव खामानि मावनाय मावदांसानि देहायाव COVID-19 पजिटिभ सर्बगाव गिथावना थासारि
बरनगर राजा चक्र बिखया कार्यालयनि साथाम मावदांसाफोरनि देहायाव गम मोनदों COVID-19 पजिटिव लोगो लोगोनो बरपेटा जिल्लानि सरबगाव कर'नानि सुबुं गोसारनाय जानायनि जिंगा ओजोंहाय बरपेटा रोडनि पुलिस थानानि साब्रै पुलिसफोराबो कर'ना बेरामजों गाग्लोबजादों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्युरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां। दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिर नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिर नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरफिननानै दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।